खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय गिबियावनो मोनाबिलिनि गासैखौबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै जों मानसि गावथारनाय आरो लोगोसे जोंनि बर'फोरनि थासारिनि बागै माखासे खोथा सावरायगोन। आसाम नागालेण्डनि सिमायाव थानाय कार्बिआंलं जिल्लानि कटकटी होननाय पुलिस स्टेशननि सिङाव थानाय कारागाव ओनसोलनि लालमाटि होननाय मोनसे जायगायाव पुलिस आरो माखासे हाथियार लाग्रा हानजाजों गावलायलायनाय जायो। थिग बे समावनो सासे दुथांनि जिउ खहा जायो। हाथियार लानाय हानजाया पुलिसफोरनि फारसे गुलि गावग्रोनायलाय पुलिसफोराबो गावसोरनि जिउखौ बासायनो थाखाय गुलि गावनायाव सासे दुथांनि जिउ खहा जादों। लोगोसे माखासे दुथांफोरा खारखुमालांनो हाबाय होननानै फोसावनाय जादों। बे लकडाउननि समावबो आसाम पुलिस आरो माखासे दुथांफोरजों गावलायलायनाय जाबावदों। ओरैबायदि माने बिसोरो लकडाउन होदों, लकडाउन होनायाव गावबा गावनि जायगायाव थानांगौ, नाथाय जेबो गियालासिनो बिसोरो गावलायलायनोसो फैबावदोंमोन। दा गावलायलायनो फैनायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जाबाय। मोजाङानो जादों, जोबोर मोजां जादों, बेबायदिनो मोननांगौ, बेबायदि दुथांफोरा बेबायदिनो थैनांगौ। दा जियानो जादोला जों दा रायलायनोसै बर'फोरनि थासारि ओरैबायदि दासान्दि लकडाउन जागासिनो, नाथाय जोंनि बर' फिसाफोरनियाव जानो थाखाय माइरं गैया, जानो थाखाय थाव गैया, जानो थाखाय अरदाबाव बन गैया। सानसे हाजिरा मावाबानो ओंखाम मोनजायामोन। दा बिसोर सुबुंफ्रा रसा नांदों आरो रसा नांनो गोनां जादों, नाथाय जोंनि गेदेर गोलावफोरा बेखौ नायबिजिराखै। रसा नांनाय सुबुंफोरा बुंदों जोंनो BPF नाङा, जोंनो UPPL नाङा, जोंनो नांगौ ओंखाम। मानो होनोब्ला बे लकडाउनाव जोंनि बर' फिसाफ्रा जानो थाखाय माइरं मोनाखै, संनो थाखाय ओंख्रि मोनाखै। दा बेनि दुखुआवनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा एबा जोंनि माखासे बर'फ्रा बुंनो गोनां जादों जोंनो BPFबो नाङा, जोंनो UPPLबो नाङा होननानै। जोंनो नांगौ ओंखाम। जोबोद दुखुनांथाव जाथाय जागासिनो जोंनि बे बर'फोरनि गेजेराव। सोरबाबा ओंखाम मोनजायाखै, सोरबाबा ओंख्रि मोनजायाखै, सोरबाबा थानो थाखाय जायगा मोनाखै। थिग बेबायदिनो गोबां बर'फोर दं। बेंगालराव दं, केरालायाव दं, गुजरातआव दं, मुम्बाइआव दं, चेन्नाइआव दं, त्रिपुरायाव दं, जेराव मेराव दंगासिनो, गुवाहाटियावबो दं। दा बिसोर बर'फ्रा मोजाङै मोनजायाखै, मोजाङै थानो थाखाय जायगा मोनाखै। ओरैबायदि बिसोरखौथ' बाद होदो, जोंनि बे BTC एरियायावबो सानसे हाजिरा मावाबानो जाय मानसिफोरा ओंखाम मोनजाया बिथांमोनाबो रसा नांगासिनो दं। आरो लोगोफोर, दिनैथ' 5 एप्रिल, दिनै 5 एप्रिलाव गासैबो मोनानि 9 रिंगायाव 9 मिनिटनि थाखाय आलारि बाथि एबा केन्डेल एबा मबाइलनि फ्लास लाइट लगायनांगौ। मानो होनोब्ला जोंनि बे भारत हादराव बेबायदि हलिडे एबा बेबायदि बन्द माब्लाबो जाफेराखैमोन, नाथाय एबारनि लकडाउनाव गोबां गोबाव 21 डेज बन्द जाबाय। दा बेनि थाखायनो बिथां नरेन्द्र मदिया गोसोखौ स्रां मोनथों होननानै बे केन्डेल लगायनाय हाबाफारिखौ फोसावनाय जादों। दा बेखौ लानानैनो गोबां मानसिफ्रा उसुगुदु जागासिनो दं। सोरबा सोरबाथ' ओरैबायदि होनहरदों बे केन्डेल लगायब्लाथाय कर'ना भाइरासआ हामगोन, बा आलारि बाथि लगायबाथाय कर'ना भाइरासआ खारलांगोन, बेबायदि होननानै बुंलागासिनो दं। नाथाय बेबायदि नङा लोगोफोर, बेयो जास्ट ओरैनो नोंथांनि गोसोखौ रंजाहोनायनि थाखायसो। बे लाइट लगायनायजों कर'ना भाइरासआ खारलाङा, बे केन्डेल लगायनायजों कर'ना भाइरासआ माब्लाबाबो गोजान जाया। दा बेनिखायनो नोंथांमोना बेबायदि बुंनायखौ दोनथ'नानै दाहाय मोनानि 9 बाजियाव गावबा गावनि सिथ्लायाव एबा गावबा गावनि खामसालियाव केन्डेल एबा आलारि बाथि लगायबानो जाबाय। आरो केन्डेल बायनो फैसा गैयाब्ला एबा आलारि बाथि बायनो फैसा गैयाब्ला मबाइलाव फ्लास लाइट दं, बे फ्लास लाइटखौ लगायनानै नोंथांमोना नोंथांमोननि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हागोन। नोंथांमोना दिनैनि भिडिअ'आव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ, गावलायलायनायनि बागै आरो केन्डेल लगायनायनि बागै, लोगोसे जोंनि बर' फिसाफोरा रसा नांनायनि बागै। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। आरो आंखौ गोबां लोगोफ्रानो बुंहरगासिनो दं खानाया सिनजा, दारिया सिनजा होननानै। नाथाय बे लकडाउननि समाव बबेयाव आङो खानाय सिनजानो, बबेयाव आङो दारि सिनजानो? नोंथांमोनानो एसे साननानै नायदो। आं गामियाव गैया, आं गुवाहाटियावसो दं। गामियाव थानायब्ला लोगोफोरजों सिनजानो हागौमोन, नाथाय दा बे गुवाहाटियाव खेमसिबो गैया, बा खानाय हाग्रा मेसिनबो गैया। दा बेनिखायनो जेब्लासिम बन्द'आ खुलिया अब्लासिम आङो खानायबो सिनजानो हाया, दारिबो सिनजानो हाया। आंखौ निमाहा हो, जेब्ला लकडाउना खुलिगोन अब्ला आङो सिनजागोन।